बे आंनि दिनै मोनाबिलि लाइभआवहाय गासिखौ बरायनाय जाबाय। फैदोलाय दिनैहाय सावरायदिनि मोजां गाज्रि। हेलौ लोगोफोर, बोरै दं? हेलौ, खबर सबर बोरै? फैद' लाइभआव सोर सोर अनलाइन दं? हेलौ हेलौ, नायजालालै महर मुस्रियानो माथो बोराय जालांबाय। हेलौ लोगोफोर, बोरै दं? फैद' लाइभआवहाय गासैबो आंनि माबायदा दावराव फाथैबाय। हेलौ हेलौ, कमेन्ट खालामहरद'। हेलौ लोगोफोर, हेलौ, बोरै दं? जाबाबो जायाबाबो रिल्स बानायनाय। हेलौ, फैदो दिनैहाय सासेल' नायदों माथो, सासेबो गैया माथो। कमेन्ट खालामद' लोगोफोर, सोर सोर अनलाइन दं? अनलाइनानो बारा गैया खोमा मानसिफ्रानो, अफलाइन गोजा, अफलाइन गोजासो। हेलौ हेलो भाई लोग, बहन लोग, आ जाओ मेरा लाइव में। अभी हमारा छुट्टी हो गया, काम कल संडे है ना, पूरा छुट्टी मिल गया। हेलो, जाबाबो जायाबाबो रिल्स खालामनाय। हेलौ आगैमोन, सनामोन, ओखिमोन, फैद'। खानायाबो जायब्रें गाबोन सिनजाना सिनदां, गाबोनथ' सानदे ना, गाबोनहाय सानसे मा खालामना थाबावनाय। उन्दुलाबो एकदमबारे गरमानो उन्दुनो हाया। हेलौ, माथो रावबो कमेन्ट हरा? कमेन्ट हरद', कमेन्ट हरबासो गोसोफ्रा मोजां मोनलायलाङो। अबे भाई लोग, बहन लोग, किधर है? अबे ये कमेंट करो, कमेंट करो भाई लोग। हेलो, बोरै जाजोबखो? माथो लाइभआनो रावबो फैयाखिसै।